नारजिजों अमाजों मोनबाय एनथाब जा मोजां जाबाय नै बेहा एनथाब चिज बैग्रि जुस दानिया नै जोंहा बैग्रि जुसखौ लोंसै बैसोआबो मोनबाय नै फाइनालि दानिया माइब्रा जाखुग्रा ओमफ्राय ब्रेकफास्ट संख्रिल' होयो माइब्रायाव मोनबाय नै माइब्राया लाजों मा खालाम माइब्रा ब्रेकफास्ट बिराद गोबावजों खनसे माइब्रा माइ गड मामिया जागासिनो बाबाया जागासिनो माइब्रा नैबे जाहैबाय बमब्रा नै हाग्रायाव मोनबोदों दिनै फार्स्ट टाइम नायनोसै माबायदि जाफेराखै आरोना नै माबायदि लाफा बायदि लिमोनो बेबो जा लिमोनो स्मुथनो नै जोंहा मैसोखौ ट्राइ खालामसै मैसो गोरानखौ बेखौ जाहैबाय बड'लेण्डनिफ्राय लाबोदों आरोना आसामनिफ्राय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम जानो नागिरदों बेंगलराव मैसो बेदर दानिया सुसिगोन बमब्राखौ दायो बमब्राखौ होनोसै नै दिनै मामि संदों आंथ' संरोङा नालाय बेखौ फार्स्ट टाइम संख्रिल' होयोनो ओमफ्राय बेनि उनाव होयो खारदै होयोनो लिमोननायनि बानलु एवदों नै बानलु दायो मैसोखौ एवसिगोन नै सानानाव टमेट' होनोसै गोदौबाय थाबाय नै दानिया नाथुर रुनाय होगोन नै ना फिसा फिसा फोराननाय जब्बाय नै फाइनालि मोनबाय आरोना लाथा लाथा जाबाय मैसोआबो मोनबाय नै फाइनालि बेबो दैया रानबाय नै दायो बाबामोना ओंखाम जाबाय नै आंहाबो जानोसै ओंखामखौ ओमफ्राय नै ओंख्रिया दायो आं ओंखामखौ जानोसै ओमफ्राय नै मैसो बेदरा ओमफ्राय ओंख्रि दङ जाहैबाय नैबे आरोना दानिया नै लुलानोसै होलाबायनोसै आं बानलु एवनाय नै मिसा मैसो बैग्रि बाथोन देदों नै जोंहा लोगोफोर जुस लोंनो नागिरदों आरोना बैग्रि जुस गरमा जाला लोगोफोर ओमफ्राय दासो उन्दुना सिखारदों मैब्रु मोनसे बैग्रि देगासिनो नै सनाया दासो सिखारदों नै आं जाबाय थाइसे गोखैथारलै नोगोदनो बैग्रिया एसे रुइनो थाखाय सोमदों दानिया नै जोंहा बैग्रि जुसखौ लोंसै गोबावजों खनसे सान्दुं गोसायाव गोसायै मजायै गुछे नै जोंहा माइब्राखौ सोमनानै दोनबाय सिथाव बानायनो थाखाय गाबोन बानायगोन सिथावखौ
ओमफ्राय दा सोमना दोनखाबाय दानो चिज बैग्रि जुस गरम बोथोराव जोंहाबो टेस्ट खालामसै गोसा बैग्रि जुस एफा गोखै एफा गोखा ओमफ्राय बोरै गोखा जाखो गोखा मोनला बेथ' गोखा मोनदों नोंलाय जा गोथावसो मोनदों दायो नै माइब्राखौ देना दोनखासिगोन देखाबाय नै अखा हानो नागिरदों लोगोफोर नै मौसमा जा खाराब नै थिपा दंफैयो जोलै रोगागासिनो खामानि जानोसैलाय दायो अनखौ सालिगासिनो दं नै सिबिंजों सिनिजों देना दोनखाबायमोन ओमफ्राय नै अना एन्थाब बानायदों दिनै जोंहा लोगोफोर जेनबाबो जायालै लोगोफोरनि आथायानो खमथार दुलाबायोसो गोबावजों खनसे दिनैसो एन्थाब गारहरबाय नै बेखौ फार्स्ट सावजेननायखौ खोलाहायाव एनथाब हेलै एनथाब 니 송세 상상한다 엔탑 일래 엔탑 एनथाब 와 엔탑 एनथाब 니 हेलेवा가 엔탑 जानानै मिनिबाय हनै 엔탑 아시죠 이해내ला एनथाब 와우 슈퍼 엔탑 ಚೆನ್ನಾಗೈತಿ अरे एनथाब सुपार जाजेनबाय बिसोरो एनथाबखौ फार्स्ट ड्राइभारफोर जादों बानायगासिनो नै मामिया कन्टिनिउ बेरेफुंजानि दहायनिफ्रायनो दासो मोखां सुना फैबाय जोंहा ओमफ्राय नै बानायनानै दोनबाय बुरजानो ओमफ्राय नै सिबिङा आग्लायबाय ओमफ्राय अना बांद्राय गैला खनसेयाव जासिगोन सनिया नै जायै आंगायगुलायबाय लास्ट 5 आंनो जा मोजां जाबाय नै बेहा एन्थाब बेंगलराव फार्स्ट टाइम जानोसै आं मोनजालायबायलै एनथाब मोनजालायबाय नै जोंहा लुगैबायसोदां लोगोफ्रा दिनै जोंहा सानडे स्पेसियेलनि नारजि अमा जानो नागिरदों नै फैजों नै अमा दानदों खुख्रिजों अमा बेदर गोदादों नै अमाखौ रुबाय नै ओमफ्राय नैबाहाय नारजिखौ सोमनानै दोनदों नै माखासे खांख्ल'सिगोन नै दा गेब्लेजोबगोन ना नारजि सानायाव दायो नै नारजिखौ होबाय खारदै माखासे फोरानबाय नै अमाखौ मालायना रन्दै होयो जोंना दैसो होयोलै लोगोफोर बेदरखौ होबाय नै दायो मोनबाय नै फाइनालि जोंना नारजिजों अमाजों मोनबाय
जल